जों नेक्स्ट मोनसे आरोबाव नैथि खेबनि मोनसे आन्दलनजों जागायजेनदों दिननिफ्राय जों आगान होदों। बे आन्दलना रावनिबो बेरेखा नङा, कुनु धोरोमनि बेरेखा नङा, कुनु जातिनि बेरेखा नङा, कुनु समाजनि बेरेखा नङा, राजखान्थि हान्जानिबो बेरेखा नङा, जों सरकारनिबो बेरेखा नङा। जों जोंनि समाजाव मोनसे राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि आरो खौसेथिनि थाखाय जों मोनसे आमुल परिबर्तन, मोनसे जांख्रिथाय लाबोनो थाखाय दिनैनिफ्राय जों जागायजेनदों। मानोना जोंनि समाजाव ड्राग्स मुंनि मोनसे गिदिर मोनसे पयजनास मोनसे बेमार सामाजिक ब्याधि मोनसे हाबफैदों। बेखौ जों सुस्रांनांगोन। बेनि अनगायै जिथुनिखि उन्दै बैसोआव हाबा लानाय, बेखौ जों समाजनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनांगोन। बेनि अनगायै जोंनि जौ जुवा बायदिसिना सोलोंथायाव दिनै जों उनाव थालांदों। गतिके सोलोंथाइनि मोनसे परिबेस लाबोनांगोन। गतिके बेबायदि मोनसे संग्राम, बेनि थाखाय जों दिननिफ्राय आगान होदों, जागायजेनदों। बे थांखिनि गेजेरजों सुबुं समाजनि गेजेराव मा मेसेज हरनो सानदों? सुबुं समाजनि गेजेराव जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे समजों गोरोबनानै समनि थिननायाव जों सोलायनांगोन। जों राजखान्थि भाबे, रांखान्थि भाबे, समाजखान्थि भाबे, सोलोंथाइनि बिथिङाव, गासैबो बिथिङाव जों सांग्रां जानांगोन आरो जों आवगायलांनांगोन। जोंनि समाजा दिनै गोबां रोखोमनि बेले बेजेयाव दङ। बेफोरखौ जों मोनसे सांग्रांथिनि गेजेरजों जों सोलायनाय लाबोनांगोन, जों चेन्ज जानांगोन। साननाय हनायफ्राबो गुवार जानांगोन। गोनोखोआरि मुगायाव गोनोखोआरि सिन्ताधाराजों जों आवगायनांगोन। सार, बे हान्थिनायखौ बबेनिफ्राय बबेसिम लानाय जादों? जों बे नावहेरा गामिनिफ्राय जागायजेननानै जों जोबथा बिटिआरनि सिमा बे वेस्ट बेंगल बर्डारसिम जों हान्थिनायनि हाबाफारिखौ लादों। बेजों लोगोसे सार, जों नुनो मोनदों नोंथांमोननि जिखिनि बिटिआरनि सिगनेटारि डक्टर रन्जन दैमारि गैया, बेनि बेलायाव सारा माबायदि दुखु फोरमायनो सानो? दिनै रन्जन दैमारिया एनडिबिनि बेनि प्रेसिडेन्ट, बेनि गिबि प्रेसिडेन्ट आरो बिथांनि नाजानायावनो बर' समाजाव मोनसे जांख्रिथायखौ लाबोदोंमोन। बर' समाजा ओरैबायदि अलखदाव दङमोन बै समाव। एसिमिलेसननि गेजेरजों, बायदि बायदि माबानि गेजेरजों जों गोमालांनो हमदोंमोन। राजखान्थि भाबे जोंहा जेबो बेबस्था गैयामोन। जों दुलाराय साउथ इस्ट एसियायावनो गोसारनानै दङमोन। जोंनि सिनायथियानो जोबलांनायनि लामायावमोन। जोंनि बिथा जिथुनाखि जों बिटिआर मोनदों, बेबायदि मोनसे राजखान्थि कुनु बेबस्था गैयामोन। 1983-89 बे समावबो बिदेशि खेदा, बांगाल खेदा आन्दलन खालामनानै गुबुन हारिफ्रा जोंनि सायाव गाग्लोबनानै हाजार हाजार मानसिखौ गावथारदोंमोन, बुथारदोंमोन। जों दाउ अमाफोरबायदि बुथारजादोंमोन। दाउसा मावरियाफोरबायदि जों दङमोन। जोंहा रावबो गारजेनानो गैयामोन। जोंनि गेजेराव जेबो सांग्रांथि गैयामोन। जोंनि गेजेराव जेबो राजखान्थि कुनु बेबस्था गैयामोन। बे समाव रन्जन दैमारि बिथाङानो मोनसे जांख्रिथायारि आफाद दानानै जोंनि गेजेराव मोनसे रिभलिउसन लाबोदोंमोन। बेनिखाय दिनै जों सरकारखौ रिक्वेस्ट खालामगोन जे बिथाङा जिहेतु मोनसे गोजोन सुक्तिनि गेजेरजों बै समनि जिथुनिखि परिबेस दङमोन, बेखौ फोजोबनानै मोनसे शान्तिनि परिबेस, गोजोननायनि परिबेस लाबोदों। बिथांनि अनगायै बिथाङा जुदि सहि खालामामोनब्ला, बिथाङा जुदि बे गोजोन माने पिस एकर्डआव फैयामोनब्ला, बे शान्तिनि जिथु परिबेस फैदों, बे हयতো माब्लाबा फैनाय नङामोन। बे कुनु अर्थआनो थानाय नङामोन। नाथाय सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांखौ दिनै जोबथेसालियाव सोना दोनदों। बे शान्ति सुक्तिया उइदाउट रन्जन दैमारि, बे शान्ति सुक्तिया जेबो अर्थ गैया। जों रन्जन दैमारिखौ उदां अख्रांनि सिङाव जों फैनायखौ लुबैयो। जों बेनि मुक्तिखौ लुबैयो। दिनै बिथांमोना कमसे कम 65 जन जेलाव दङ। बिथांखौ सरकारा इमिडिएट उइदाउट कन्डिसन माने
जेलनिफ्राय मुक्ति होनांगौ बेखौ जों डिमान्ड खालामो बिथां रन्जन दैमारि हारसिं मोनसे मुं नङा बियो रन्जन दैमारि এটা नाम নহয় रन्जन दैमारिৰ লগত লাখ লাখ বড়ো মানুহৰ ইয়াত সেন্টিমেন্ট জড়িত হৈ আছে আবেগ অনুভূতি জড়িত হৈ আছে গতিকে ৰঞ্জন দৈমাৰী এটা মাত্ৰ নাম নহয় এটা নীতি হয় এটা আদৰ্শ হয় এটা সংগ্ৰাম হয় যি ৰঞ্জন দৈমাৰী বড়ো সমাজৰ মাজত ৰাজনৈতিক অৰ্থনৈতিক সামাজিক শৈক্ষিক সকলো দিশতে এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবলৈ কাৰণে যি এটা সংগ্ৰামৰ পাতনি মেলিছিল গতিকে তেখেতক বিনা শৰ্তে মুক্ত আকাশৰ তলত মানে দিব লাগে বড়ো সমাজৰ মাজত স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ কাৰণে শান্তি আৰু উন্নতিৰ কাৰণে অসমৰ সৰ্বাংগীন উন্নতিৰ কাৰণে ৰঞ্জন দৈমাৰীক মুক্ত আকাশৰ তলত আমাক লাগে আমি এইটো চৰকাৰৰ ওচৰত কাতৰ আমি অনুৰোধ জনাইছোঁ बेजों लोगोसे सार माने जिखिनि आगान सुरदों बेनि बेलायाव सोरबाफोर हेंथाफोर होदों नामा हेंथाया थाखागोन माने डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्ट सोरबा आन्दोआव थानानै गभर्नमेन्ट मेकानिजमखौ बाहायनानै बे थागोन नाथाय संग्रामनि नामानो बे जों हाजार हेंथाबाबो जों बेखौ सौसिनानै थांगोन जोंनि संग्रामा जों कन्टिनिउ खालामगोन जों रावखौबो केयार खालामा रावजोंबो जों कम्प्रमाइज खालामा স্যার যেহেতু আপোনালোকৰ এই সংগ্ৰাম কোনো জাতি আৰু ধৰ্মৰ সূত্ৰ নলৈ পেলাই আপোনালোকে আগবাঢ়াৰ কাৰণে যি প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈছে কিন্তু আজি দেখা পোৱা গৈছে যে সমগ্ৰ ৰাষ্ট্ৰত বা দেশত বা ৰাজ্যত ধৰ্ম আৰু জাতিক লৈ ৰাজনীতি চলি আছে এই ক্ষেত্ৰত আপুনি কি ক'ব ধৰ্ম আৰু জাতিক লৈ ৰাজনীতিটো আজিৰ নহয় এইটো বহুত আগৰ পৰা চলি আহিছে হয়তো সেই সময়ত এটা সময়ত আসলে সিহঁতে শক্তিশালী হৈ উঠা নাছিলে আজি ৰাজনৈতিক ক্ষমতা তেওঁলোকৰ হাতত আছে গতিকে আজি মানে সৰ্বতো দিশতে তেওঁলোকে মূৰ দাঙি উঠিছে এইটো কোনো ডাঙৰ কথা নহয় আৰু ডাঙৰ কথাটো হ'ল আমাক জনজাতিসকলক অসমৰ জনজাতিসকলক অসমৰ খিলঞ্জীয়া যিখিনি অসমৰ ভূমিপুত্ৰ যিখিনি অসমৰ মাটিৰ মালিক এইসকলক নিশেষ কৰিবলৈ কাৰণে আজিয়ে নহয় 1500-1600 শতিকাৰ পৰা এইটো আৰম্ভ হৈছিল ধৰ্মান্তৰিত কৰি জাতীয়ান্তৰ কৰি আমাৰ ভাষা কলা সংস্কৃতি বিলুপ্ত কৰি আমাক নিশেষ কৰাৰ ষড়যন্ত্ৰটো আজিৰ নহয় সেই 1600-1500 শতিকাৰ পৰা আৰম্ভ হৈছে আৰু সেইটো আজিও চলি আছে আৰু সেইটো চলি থাকিব তাৰ কাৰণে আমি নিজে সজাগ হ'ব লাগিব আমি নিজক নিজে চিনি পাব লাগিব আমাৰ ঘাই শিপাডালনো ক'ত আছে সেই ঘাই শিপাডাল আমি চিনি পাব লাগিব আজি আমাৰ নিজৰ ঐক্য সংহতি ৰক্ষা কৰিবলৈ কাৰণে আমাৰ অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি বজাই ৰাখিবলৈ কাৰণে আমাৰ অঞ্চলত যি ধৰ্মীয় ভেদাভেদ জাতিৰ ভেদাভেদ সেইবিলাক মষিমূৰ কৰিবলৈ কাৰণে আগবাঢ়ি যাবলৈ কাৰণে আমি অসমৰ যিখিনি ভূমিপুত্ৰ খিলঞ্জীয়া মানুহখিনি আজি সংগ্ৰাম কৰিব লাগিব আগবাঢ়িব লাগিব তেতিয়াহে আমাৰ নিজৰ আমি আত্মৰক্ষা কৰিব পাৰিম নহ'লে হয়তো আমি এদিন শেষ হৈ যাম